नै रायजोफोर सारा एनबेरेमा सारा दालां बानायगासिनो दं। औवानि दालां बिथिंजाय थांलाय फैलाय खालामग्रा। खस्थ' मोनथारबायलै थाबायग्राफ्रा। खस्थ' मोनोथ' आरो। थाबायग्राफ्रा खस्थ' मोनथारबाय। जोंनि बर' हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो थैथां दावहा नांबोनाय सासे बर'नि बिर जोहोलाव एनबेरेमा नैबे साराबो। खुलुमबाय रायजोफोर, आङो दायो दंफैयो बिष्णु नार्जारि एनबेरेमा सारनि न'आवहाय। नैबेनो जाहैबाय एनबेरेमा सारनि न'आ, नैबेनो। दा आङो बे सारनि न'आव दंफैयो। सार, सार, सारा दंना गैयाथाय? सार नै इथिंसो दं सारा दालां बानायगासिनो दं नै। नै सारा बेयावसो दं रायजोफोर, दालां बानायगासिनो दं सारा। नै बिथिंजाय बारग्रा माने थाबायग्रा नै बेयाव नाला मोनसे दं, बेनि दालां बानायगासिनो दं। हारसिंसो सार, रावबो हाजिराबो गैया, लोगोबो गैया? गैया। हारसिंनो बानायगासिनो दं नै सारा दालां। पार्टनार बुरजाबा दिगदारसो जायो। औ, हारसिंबासो ग्रोब ग्रोब ना। होगासिनो दं नै रायजोफोर सारा एनबेरेमा सारा दालां बानायगासिनो दं। औवानि दालां बिथिंजाय थांलाय फैलाय खालामग्रा। खस्थ' मोनथारबायलै थाबायग्राफ्रा। खस्थ' मोनोथ' आरो। थाबायग्राफ्रा खस्थ' मोनथारबाय। जाबायलै बारा लांनो। बै लहायानो जाखागौमोन दां माथो सार, बैथिंजाय ना? पाइपआ पाइपलै सरखारनिसो बोरैबा एसे माबा जाबा जारला जागोन। मा लांदों बेजों? दै। दै पाइप। दैनिफ्राय बोरैबा हमलाबायबा बोरैबा माबा जाबा प्रब्लेम जागोन, कमप्लेन होगोन। नैबे नाला आरोना रायजोफोर, बियो ओरैजाय दै थांग्रा नाला। बे नालायावनो दालां बानायगासिनो दं जोंना सारा। खस्थ'थार मोनोमोन जाहैबाय थांलाय फैलाय खालामनो, दा गावनो खस्थ' खालामना बानायगासिनो दं आरो। बिदि गोलाव गोलाव खानसैखौ गोलाव गोलाव खानानै ना बेखौ बिदिनो होखागोन? देखायलांबाय थानि र', नायलांबाय थाब्लानो जाबाय माबायदि जागोन दालाङा। खुन्थाखौथ' गायखांजोबखानाय नालाय, बेनिफ्राय दा नैबेखौ बेबायदि खासिगोन। थ' रायजोफोर, जोंना एनबेरेमा साराबो जोंनि हारिनिनो सासे, जोंनि बर' हारिनिनो सासे दावहारु, बर'नि सासे दावहारु बिर जोहोलाव। गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो हारिनि थाखाय नांबोदोंमोन। दिनै माने सारा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोबाय। जोबथेसालियाव 11 बोसोर थानानै सारा न'आव मोनफैफिनदों आरोना। जोंनि बर' हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो थैथां दावहा नांबोनाय सासे बर'नि बिर जोहोलाव एनबेरेमा नैबे साराबो। दा बे सारा न'आव दं बर्थमान, जेबो खामानि दामानि गैथ'वा। माने जेलनिफ्राय गनायाबो बारा गोबाव जायाखै नालाय, दा सरकारा एसे नायनांगोन, खाथि खालानि दैदेनगिरिफ्रा एसे नायनांगोन आरोना सारखौ न'आव ओरैनो गारसोना दोनबाथ' जाया। जाय जोंनि हारिनि थाखायनो नांबोदोंमोन, थैथां जुजिबोदोंमोन। दा बे सारा न'आव गोबाव समनि उनावब्लाबो जेलनिफ्राय गनानै दा न'आवनो दं आरोना। रायजोफोर, नोंथांमोना एसे साननांगोन आरोना, जोंनि दैदेनगिरिफ्रा, जोंनि एरियानि दैदेनगिरिफ्रा एसे साननांगोन। सारमोनखौबो एसे लामाखौ देखायलांनांगोन, एसे राहा होलांनांगोन आरोना। थांनानै थानायाव, जिउआव लामा देखायलांनांगोन आरोना जोंनि दैदेनगिरिफ्रा। दा बर्थमानथ' सारा न'आवनो दंबाय थायो, जेबो बिदि खामानि दामानि गैथ'वा, माने फैनायानो गोबाव जायाखै नालाय। बेनिखायनो
माने नोंथांमोनखौ खावलायो जोंनि दैदेनगिरिफोरखौ खावलायो सारमोनखौ माने गारनानै दोननो मोननाय नङा आरोना माबा मोनसे राहा होनांगोन जाहाथे थांनानै थानायाव माबा मोनसेब्लाबो मोननो नांगोन सारमोना जाहाथे जोंनि हारिनि थाखायनो बर' हारिनि थाखायनो नांबोनानै जेलाव गोलाव सम थाबोबाय गोबाव सम थाबोबाय दिनै उदां जानानै न'आव दंफैयो बेयाव खुन्था गैला माथो जै ओरै खानानैसैनो बेखौ पाइप न'निबो लहा पाइपसो नायो जादोंना रायजोफोर गुना खानाया नै बेबायदि खाबाय आरोना जोङो गुनाखौ ओमफ्राय बिनि सायाव नै बेबायदि मान्दालि थाबावसिगोन आरोना सार आरो बिनि सायाव होबावसै उनाव गोरा जानांगौ सारा पुरा फिटनेस पुरा पारफेक्ट आरोना रायजोफोर जेलाव थादोंब्लाबो जेलाव जिम खालामो होनदोंमोन नामा सार एसे खालामोमोन आरोना पुरा प्रेक्टिसावनो थाबाय थायोमोन आरोना एकदम पुरा फिटनेसा माने पारफेक्ट आरोना सारना नैयाव नांथाबाय नै गोलैगोन ओइयाव गानाला औ दे लागायदो खादो नैबे सारमोननि दा जि जायगायाव न' दंना बे फुराना गामि बायदि नांखायो आरो इयाव फैबाथाय फुरा जेबो दावराव गैया माने साइलेन्टखा आरोना जाथारसिगोन खानाया नैबेनो बेयाव मोनसे आरो नैयाव मोनसे खाबावबानो जाबाय जोबसिगोन खानाया नैबेबायदि गोलावखौ मोननै होब्लानो सायावहाय जेंला फोसिगोन होनदों नामा सार खामि हेबना होनोसै सायाव गारि सालायजागोन स्कुटि सालायजागोन स्कुटि जोंना सारा हारसिंनो दानखायो हारसिंनो बोखायो नैबे दालांखौ बानायनायनि मेन जाहोनानो जाहैबाय रायजोफोर माने नैबे सारनि बिमाया माने आयंआ मैगं बेफार खालामो नालाय बिराद गिलिर माने मैगं थफ्लाखौ लानानै बेजों मानखोबाय थानांगौ जायोमोन आरोना बिराद खस्थ' मोनोमोन बेनिखायनो माने सारा नायना थानो हायैनि दालांखौनो बानायस्राबाय आरोना हारसिंनो लागायबाय आरोना आयंआ माने मैगं फानो नालाय गिदिर थफ्ला मैगं थफ्ला लानानै रुजुनानै ओंख्रि खालायनांगौ जायो गाखोनांगौ जायो नालाय बिराद खस्थ' मोनोमोन बास बेखौनो बिदि गोलाव होनसै आरो बिराद खस्थ'मोन ओंखारलांनो मानखोनो मोजां जाबाय दा दायो जोंना सारा हारसिंनो बानायबाय दै नैयो सारा नुखाबाय दा रायजोफोर माबायदि बेसे खस्थ' बारनांगौ जायोमोन रायजोफोर जोङो दिनै दलंखौ दोनथ'बाय नै बेसेबां बानायनानै दोनथ'बाय आरोना दिनै नैबेनो सारमोननि न'आ होमबा सार दोनथ'बाय दालाङा माला गाबोन देवबारालागै फोजोबसै औ देवबारा कमप्लिट हारसिंथ' लोगो लाबाबो दिगदार बैखौ मावनाय बेनिखौ बे सुखुवा जायोना हारसिंनो आराम दे सार होमबा दिनै दोनथ'नाय जाबाय होमबा ब्लगाबो बेखिनियानोमोन एसेनोसै गोजोन्थों सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरोना होमबा बाय